गुड मर्निं लोगोफोर फैदो माने एसे प्रब्लेम जादोंमोन नालाय आं बेक थांफिनदोंमोन आरोना नायनोसै बाक्सानिखौ नायनो जोंहा बाक्सानि नायनो बाक्सानि मा जाखो रावबो गैला सन दे बुं बबेनिखौ नायनांगौ दे जोंहा बाक्सानिखौ नायनो दै हाय लेजेन्ड शेर हाय हेल' मा खबर रिजाल्ट नायनोसै रिजाल्ट बबेनिफ्राय नोंथाङा कनस्टिटुवेन्सि बाक्सानिखौ नायनो जोंहा राकेश सार दं मनेस्वर सार दं नै गामियाव नै बाक्सायाव थांना दं 13,933 बर्तमान बिपिएफआनो आवगायगासिनो बिजेपि कंग्रेस बिजेपिआ 77 लिडिं लागासिनो कंग्रेस 25 बिअपिएफ 10 एजिपि 10 इउडिएफ 2 आसामाव आरोना दे कमेन्ट नोंसोर नायनो खोन्थाहरब्रा नायनो खोन्थाहरबासो आं एसे गोसोफोरखौ मोजां मोनगोन ना नोंथांमोना फैबा फेरगावआव सोर दंमोनलै फेरगावआव दङ बिपिएफनिफ्राय महेस्वर बर' सार 9,613 लिडिं लागासिनो लिडिं लानायखौल' खोन्थालांबाय दं आङो बेनिफ्राय जोंहा बिटिसिआव डिटेल्स आसाम नुदोंना नुवाखै नोंथांमोना मा कमेन्टबो हराब्रा रावबो खोन्थाहर दे बबेनिखौ नायनांगो बिजनिखौ नायनो र' बिजनियाव दं कमल सिंह नार्जारि इउनाइटेड पिपल्स पार्टि लिबारेल इउपिपिएलनिफ्राय आवगायनानै दं लिडिं लागासिनो 1,069 अरुप कुमार दे बिथाङा 1,069आव सिगाङाव जाना दंना खोनादोंना खोनायाखै मेसेजबो हरा दुस' नोंथांमोना दे बबेनिखौ नायनो खोन्थाहर दे नुदोंना नुवाखै नोंथांमोना नुदोंना फैला सारखौ नायनो र' Assembly Constituency 124 Oblique 126 Manas mau थांखो JKLMN मानासाव जोंहा थांना दङ बिपिएफनिफ्राय थानेस्वर बसुमतारी सार बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट लिडिं लागासिनो दङ बिपिएफआ मानासाव बेनिफ्राय बाक्सायाव नायनि र' बाक्साखौ नायनि बाक्सायावबो बिपिएफआनो लिडिं लागासिनो 13,933 13,933 बुहुत सायाव दं आरोना
4 राउन्डनि इयो राउन्डआ बेसे दं 18टा राउन्ड दङ 4 राउन्ड सोलिगासिनो दा 4 राउन्ड सोलिगासिनो राजु कुमार बर' भटार्स पार्टी इन्टारनेशनेल PPI नटाया 500 मोनदो 4 राउन्ड सोलिगासिनो आरोना दा दे खोन्थाहर नोंथांमोना आंनि नुदोंना नुवाखै नोंथांमोना स्क्रिनखौ नुदोंना नुवाखै खोन्थाहरा माथो रावबो अननानै खोन्थाहरनाय स्क्रिनखौ नुदोंना नुवाखै जेनेबा आं दिन्थिफैदोथ' लाइभआव खोन्थाहरनाय अननानै बारा रोंबाङाना आंबो रिफन दैमारि सारा बाव दंमोनलै भेरगाव बावखुंग्रि बिजनि बिलासपारा रिफन दैमारि सार उदालगुरियाव दंना दिफेन बर' सारजों बेजों उदालगुरियाव नायनि उदालगुरि 46 इयावबो थांनानै दङ बिपिएफआनो लिड लागासिनो दङ 5 राउन्ड जाबायथ' उदालगुरियाव ना 5 राउन्ड थांबाय उदालगुरियाव रिहन दैमारि सारा थांनानै दङ दा बिपिएफ दोलोनिफ्राय लिडिं लागासिनो आं लिडिं लानायखौल' खोन्थाबाय दं नोंथांमोननो नायलांबाय दा नोंथांमोना खोन्थाहरा माथो जेबोखौनो फिननाय हरा सोंब्लाबो खोन्थाहरा तामुलपुराव नायनो र' जोंहा बारग' CM बेनिफ्राय बेनि एगेन्स्टआव दङमोन बिश्वजित दैमारि सार NDA-निफ्राय ना बर' जिथु केन्डिडेट्स सरि UPPला मोनसेल'सो थांना दं नै बबाव थांखो 126 आव मोनसे बड'लेण्डआ 10टा बड'लेण्ड पिपुल्स फ्रन्टआ इउनाइटेडआ मोनसेल' जानानै दङ माने लिडिं लागासिनो UPPला मोनसेल' लिडिं लागासिनो मोनसेल' माबायाव समस्थियाव जा BPFआ दङ 10टा समस्थियाव लिडिं लागासिनो ना तामुलपुरखौ नायनो र' नोंथांमोना कमेन्ट हरा आं कमेन्ट हरबा मोजां मोनो ना तामुलपुर 43 तामुलपुरावबो 4 राउन्ड थांबाय बिनिफ्राय बेयाव लिडिं लागासिनो बिश्वजित दैमारि सार भारतीय जनता पार्टी BJP-निफ्राय बिथाङा NDA जानानै गेलेदोंमोन नालाय ओमफ्राय इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल जोंहा प्रमद बर' सार बिथाङा एसे डाउनाव दं आरोना बिनिफ्राय बिश्वजित दैमारि सारा लिडिं लागासिनो दे खोन्थाहर नोंथांमोना बबेखौ नायनांगौ बाक्सा बावखुंग्रिखौ नायनि र' लाइकल' मोननैल' फैबाय लाइक होना होब्रा अननानै शेयार खालामना हो बिनिफ्राय रूपम चन्द्र रय बावखुंग्रि 3987 राउन्ड 2 16टा राउन्ड दं राउन्ड 2 थांबाय माने राउन्ड 2 सोलिबाय दङ रा इन्डिपेन्डेन्ट दं राजीव ब्रह्म सार लिड लादों रूपम चन्द्र रय बिथाङा बावखुंग्रि बेनिफ्राय बरपेटा भेरगाव बिजनि बिलासिपारा बिन्नाकान्दि बबेखिलै बङाइगाव खाथियाव रसो दंबाय बाक्सा तामुलपुर नायबाय उदालगुरि नायबाय क'क्राझार नायबाय मानास नायबाय गरेस्वरखौ नायनि गरेस्वराव BJP-निफ्राय लिड लागासिनो 19,994 4
सेकेन्ड राउन्ड सोलिगासिनो स्टेटास आर एज अन डाउन टु 17 जाउनबा राउन्डआ खन जायाखैना दाबो जेबोआनो जायाखै दासो 11टा जादो 11टा राउन्डआ दासो 2 थांदो सानगासिनो आरोना दा ते कमेन्टआव खोन्थाहर बाक्सानि फैदोंना फैयाखै माथो रावबो गैया उदालगुरि बाक्सा क'क्राझार बबेनिफ्राय नायदो साब्रैल' नायदो शेयार खालामना हो अननानै जाहाथे गासिबो रिजाल्टखौ नायनानै लानो हायोना लाइभआव बिजेपि कंग्रेस दे शेयार खालामलायना होदो आरो कमेन्टआव खोन्थाहर रावबो कमेन्ट हरा माथो कमेन्टआ खुलायैनो दंना कमेन्टआव खोन्थाहर बबेनिखौ नायनांगो जालुकबारि समस्ति नायनो र' जालुकबारि समस्ति Roma Avoba. Hello. Thank you for coming for my live. मा खबर? खबरा मोजांथ' आब' नोंनालाय मा खबर? हे मिनिखांलाय नै जालुकबारियाव नाय हेमन्त बिश्व शर्मा सारा बार लिड लागासिनो 77,000 मोजां लाइभ फैनाया जादोंना जायाखै आंनिया खोन्थाहरनाय खेबसे स्क्रिनखौ नुदोंना नुवाखै रावबानो खोन्थाहरा लाइभ फैफेराखैना आङो इदि खोन्थाहरनाय आब' खोन्थाहर जादोंना जायाखै थांबायसो नामा बिजेपि अरनाय जासिगोन बेनोथ' दा राउन्डआथ' दंबाय दंनायालाय थेंक इउ दे आब' खोन्थाहरनायनि थाखाय राउन्डआथ' एख'आनो जायाखै जानायालाय अब्लाबो इन्डियानो लिड लाबाय दंना दा बर्थमाननि जोंहा बाक्सायावबो सारि राउन्ड सोलिगासिनो ना जादों दे जादोंबा माने आं दिनैसो फैदोंना बेफोरबायसा लाइभ फैफेराखैमोन आरोना कंग्रेस 70सो मोनगोन औ दे नायनोसैना राउन्डआथ' दासो 4-5 बेफोरबायदि थांदों नालाय ना स्क्रिन केस लाइभ फैफेराखैमोन आं दा माने खालामदोंमोन आगोलाव आं खालामथाराखैमोन ना बावलायलांबाय धेमाजि क'क्राझारनिखौ नायनो र' रावबो कमेन्टखौनो हरा सानैल' जाना दं नै राउन्डआ एख'आनो जायाखै जानायालाय हलिबो एनडि हिसाबै लिड लाबाय दं क'क्राझाराव दासो राउन्ड 2 सोलिगासिनो बिपि एबा लिड लागासिनो 4,495 ना मा होनो 4,495 अबेनि आं बाक्सानि ओमफ्राय नोंलाय BTC सोर थागोन बादि दाथ' एख'नो हाया राउन्डआनो बारा थाङाखैना ओरैनोथ' दा बिपि एबा लिड लागासिनो ना बिपि एबानो थागोन नामा बर्थमानाव लिड लाबाय दंना बिथांमोना दायोथ' मिथिला दा लिड लाबाय दं बिपि एबा हमनो हाला दायोसो मिथिगोन र' आं ढेकियाजुलिनिखौ नायाखै र' ढेकियाजुलियावबो बर' केन्डिडेट्स दंमोनदां माथो
BJPआसो लिड लागासिनो आशक सिंघल अनसुमा बसुमतारिया इन्डिपेन्डेन्टआव गेलेदोंमोन ना बिथांखौ आं मिथिदोंमोन ससियेल मिडियाआव नुदोंमोन ना बर' केन्डिडेटसो देरनायाबो मोजां जागौमोन एखौनो जायाखै बेयावथ' धेकियाजुलियाव स्टेटास राउन्ड 2 21 राउन्ड दङ दासो 2 टाइम दङ बहुद टाइम दंबायो दं निर्दलिया इन्डिपेन्डेन्टआव दङ टाइम दंबावोलै एखौनो जायाखैना उदालगुरियाव 6 राउन्ड थांबाय बारा राउन्ड गैला माथो इयाव 15तानि 6 थांबायानो एमारे सारा थांनानै दङ लिड लागासिनो BPFनिफ्राय 9,072 उदालगुरियाव लिड लागासिनो रिहन दैमारि सारा BPF दोलोनिफ्राय नोंथांमोना नुखादों जानांगौ मार गरम जादों दे खिन्थु जोंखै आं फैनो दे अयथ' सान्दुं दुंखादो बा आदिबासि थुखायाफोर कंग्रेस तामुलपुर टंलायाव सोर दंमोन गेलेगिरिया बर' टंलायाव गैया BPFनिफ्राय बर' गैया पिपिएलनिफ्राय दंमोनथ' जयन्त कुमार राभा ट्राइबेल BJPआसो लिड लागासिनो टंलायाव 6 राउन्ड थांबाय 18 राउन्ड जागोन बेयाव बिकन चन्द्र डेका BJPनिफ्राय लिड लागासिनो 17,134 19,134 6 राउन्ड सोलिगासिनो टंला तिनसुकिया उदालगुरि तामुलपुरावलाय बेसे राउन्ड सोलिगासिनो बेयावबो BJPनिफ्राय लिड लागासिनो 8,197 राउन्डआथ' दंबायो दासो 4 राउन्ड सोलिगासिनो 18था राउन्ड सोलिगोन बेयाव BJP BPF UPPनिफ्राय मोनसेल' लिड लाबाय दङ बेनिफ्राय BJPनिफ्राय 78 BPFनिफ्राय 10 लिड लागासिनो लिडिं लाबाय दङ बेनिफ्राय UPPआथ' मोनसेल' जाना दं बेनिफ्राय कंग्रेसआ 24टा ANC उदालगुरि UPPL जागोन बाय उदालगुरियाव UPPLआ माबा गाहायावसो दंमोन रिहन दैमारि सारा थांना दङ दा दिफेन बर' सारा दा गैथ'वा गाहायाव दंथ'यो राउन्डआ 6 थांबाय 9,072 लिड लागासिनो टाइम दङ दंनायालाय एखौनो जायाखै UPPLआ बबाव लिड लादों नागिरनि र' बाक्सायावथ' गैया बावखुंग्रियावबो गैया बावखुंग्रियावबो रुपम रय
3 PM मिन्थिना मोनगोन औ ओजा सानफु बेलासि जालांबाथाय मिथिगोन आरो ओजा साननाया एसे माबा जागोन ना जोबनायनि हाबाफारियाव फैबाथाय मिथिसिगोन फेरगावआवबो महेस्वर बर' सारानो थांनानै दङ लिडिं लागासिनो बिथाङा 13,831 13,831 ट्रेलिं नेरसोन बर' फ्रम इउनाइटेड पिपल्स पार्टि लिबारेल साउथ इन्डिया कंग्रेस थांगासिनो औ पुडुचेरी वेस्ट बेंगलावलाय वेस्ट बेंगल बिजेपियानो लिड लाबाय दं इयावबो तामिलनाडुआवबो सोर टिबिके कंग्रेस केरेला बर्तमान कंग्रेस औ बेनोथ' दा राउन्डआ एसे माबाबावबा मिथिगोन र' ना राउन्डआ बुहुद दंबाय नालाय आधानि आधा थाखायोना जनाय जरहाट क'क्राझार लखिमपुर महमारा मामारा बजालि बाक्सा औ दे थेंक इउ दे फैनायनि थाखाय दिनै अफ गैया नामा इलेक्सननि रिजाल्टआवनो फैलासारखौ नायनोसैलै आरो जोंहा थानेस्वर सारजोंहाय बिथाङा अपोजिसन जोंहा फैलासारजों आरो थानेस्वर सारजोंहाय थानेस्वर सारासो लिड लागासिनो बेयाव लिडिं लागासिनो 11,377 4 राउन्ड सोलिगासिनो 19 राउन्ड जागोन एख'आनो जायाखै आधायानो थाङाखै 19 राउन्ड जागोन बेयाव आनजान तालुकदार रायजो दल अल इन्डिया इउनाइटेड डेम'क्रेटिक फ्रन्ट मोनाखैनो खेबसेबो मास मोननायाथ' गोजाननि बाथ्रा खेबसेबो मोनाखैनो आङो माबायानो जायाखै मोननांगौखिनियानो जायाखै एख'आनो जायाखै नोंनियासो फेसबुकआव मोनो दुसुन मार फेसबुकआव मोनो खोमा नोङो इउटुबावबो फैयो माथो एसे शिबसागर उकिल गगৈ कंग्रेस रायजो दल उकिल गगैया ट्रेलिंसो जागासिनो डाउनाव ओजा बिजेपिनिफ्राय कुशल
गुवारै लिडिं लागासिनो 1534ल' फाराग बहुद खम आरो राउन्डआ जादों 2ल' दासो 11.5टा नोंलाय फेसबुकआव मोनो खोमा गावा माथो नोंना फिउस जायो माथो फिउस जायो जानायालाय बारा गैथार नङा अब्लाबो माने मिथियानोबा मोनानो होननायसो जादों खमथार मोनोलै बार जायानो माइक गंसेखौनो बायना लानो हायाखै आं दाबो मासाव 9,000 बाबोथ' आंदि मोनाखैनो 9,000थ' गोजाननि बाथ्रा थाइसेबो मोनाखै शिबसागर जोंहा बावखुंग्रिखौनो नायनोसै बावखुंग्रि हाजोनि अनजालिनो होननायसो जादों ओजा बावखुंग्रियाव BPFआसो लिड लागासिनो 5,380 ओजा इउनाइटेड पिपल्स पार्टि प्रतिभा ब्रह्म UPPनिफ्राय 8,768 गाहायाव दङ इन्डियान नेशनेल कंग्रेसनिफ्राय 12,380 गाहायाव माइक बायनोथ' फैसाखौनो मोनाखै होननायसो जादों फैसायानो मिलायाखै इउटुबावबो मोना फेसबुकआवबो डलारानो मिथिया होननायसो जादोंलै दासो राउन्ड 3 सोलिगासिनो आं नोंनिखौ मोनसेल'सो नुदों माथो आं माबायाव इउटुबाव बाक्सानो नायनो फै गासिबो फेसबुक जाया फेसबुकआव जायालै डलारानो मिथिया बाक्सा जिल्लानि बाक्सा 42 5 राउन्ड थांबाय बाक्सायाव मनेस्वर ब्रह्म सार बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट 16,592 लिडिं लागासिनो ओजा इउनाइटेड पिपल्स पार्टि लिबारेल राकेश ब्रह्म सार 16,592 सानैजो आरोना सानैजो जागासिनो फायदा माने समान आरोना माने BPFआ लिड लागासिनो ओमफ्राय UPPला गाहायाव सेकेन्डआव दङ 5 राउन्ड सोलिगासिनो फाइट तामुलपुरावलाय माबायदि जाना दं तामुलपुर 43 4 राउन्ड सोलिगासिनो तामुलपुरावबो आं BTCनिखौल' नायबाय दं बाहेरनिखौ नायाखैनो नायनि र' बिश्वजित मार्सारानो थांनानै दङ BJPनिफ्राय लिडिं लागासिनो 8,197 बिश्वनाथ सारियालि बिश्वनाथ नायनि र' बिश्वनाथ भेरगावथ' नायखाबाय बिश्वनाथ 70 ना 6 राउन्ड थांबाय बिश्वनाथाव गैया माथो जोङो BTCनिफ्राय होआखै नामा
भारतीय जनता BJP लिड लागासिनो 9,088 जा इन्डियाव थाखाबाय बेनिफ्राय बङाइगाव उदालगुरियाव लिडिं लागासिनो 9,072 BPF दोलोनिफ्राय साथिफिन बर' सारा ट्रेलिं जागासिनो 9,072 टंलायाव लिडिं लागासिनो माने BJP 21,761 बुहुत सायाव लिड लाबाय दं बिथांमोनाहाय BJP दिल्लीनिफ्राय आरो राउन्डआ थांबाय 7 राउन्ड सोलिगासिनो रावबानो गैला माथो दे कमेन्टबो हरालै नोंथांमोना बबेखौ नायनायखौ खोन्थाहर दे 7 राउन्ड सोलिबाय नै टंलायाव बेनिफ्राय तामुलपुर सनाय सिलचर सिखलागर सादिया रङापारा पलासबारि आं नै BTC निखौसो नायबाय दं BTC निखौ क'क्राझाराव बेसेबां राउन्डआ 2 राउन्ड सोलिगासिनो क'क्राझाराव बेनिफ्राय लिडिं लाबाय दङ जोंहा सेवलि मेडाम 4,495 सेकेन्डआव दङ लरेन्स सार UPB निफ्राय उन सिगां आरोना सानैसो दा 10,000 सेवलि मेडाम मोनबाय 10,000 जा लरेन्स सारा मोनदों 5,000 आथानि आथा फाराग रखम जाना दंना बावखुंग्रि BPF लिड लाबाय दङ बावखुंग्रियावबो बर्तमान देरहाथ'वाखैनो रावबो बुस्थुआ दा राउन्डआनो खम थांबायना दासो 4 मबा 5 मबा 2 मबा 3 एख'आनो जायाखै राउन्डआ पुडुचेरी तामिलनाडु RJAIODF SGP BOPF ANC BJP रावबानो खेला माथो लाइभ नायग्राफोरा मा जाखो फैदो रिजाल्ट नायनोसै हे नाम्बार
कमेन्ट हर दे कमेन्ट हर बबेखौ नायनानै खोन्थाहर सारमोन उदालगुरियाव रिहन दैमारियानो लिडिं लागासिनो दङ बड'लेण्ड पिपल फ्रान्ट बिपिएफ दोलोनिफ्राय 9,092 6 राउन्ड जाबाय उदालगुरियाव राउन्डखौ नायनानै बावखुंग्रि हाजोनि 6 राउन्ड थांबाय उदालगुरियाव रायजो राजा नोंथांमोन दा सोलिगासिनो जोंहा 7 राउन्ड फैबाय जोंहा उदालगुरियावहाय दा लिडिं लाबाय दङ रिहन दैमारि फ्रम बिपिएफ एन्ड ट्रेलिं 10,661 10,661 बेनिफ्राय लिडिं लाबाय दं रिहन दैमारि सारा बिपिएफ दोलोनिफ्राय नोंथांमोना कमेन्टबो हरा नाथाय दा नै रावबानो गैला मा जाबावगोन आं दा 7 राउन्ड थांलाय लांबाय नै माबायाव उदालगुरियाव दे थाब थाब कमेन्ट खालामना खोन्थाहर मा खालामनांगौ अननाय गैया नामाब्रा अननानै दे खोन्थाहर आं नोंथांमोनखौनो नेबाय दं नोंथांमोननिनो कमेन्टखौ जोंहा बाक्सायाव नायनि फ्रम बाक्सा 5 राउन्ड स्टार्ट 5 राउन्ड has been started टं टें जोंहा बाक्सायाव दङ बिपिएफ दोलोनिफ्राय लिडिं लागासिनो दङ मनेस्वर ब्रह्म सार 16,592 भटआव लिडिं लाबाय दं बिथाङा 26,042 भट मोनबाय जोंहा इउपिपिएल दोलोनिफ्राय मोनदों राकेश ब्रह्म सार 9,450 16,592 बिथाङा खमाव दङ बिपिएफ दोलोनिफ्राय खमाव जोंहा बाक्सायावबो 5 राउन्ड थांबाय 5th राउन्ड बेनिफ्राय जों मानासाव नायनि फ्रम मानास बिपिएफ आरो इउपिपिएल मानास एम मानास किदार गैया इदार जोंहा 5 राउन्ड थांबाय जोंहा मानासावबो 5 राउन्ड नोंथांमोना नायनो हागोन नै 12,921 बिपिएफ दोलोआ लिडिं लाबाय दङ थानेस्वर बसुमतारी सार बेनिफ्राय दङ जोंहा जोंस्रां ब्रह्म सार इउनाइटेड पिपल्स पार्टि लिबारेल बिथांमोना सानैनि गेजेरावहाय जाबाय दं आरोना एक्सन माने खाथि आरोना बिथांमोना फार्स्ट सेकेन्ड दंलायलायो ना बर्थमान दा अब्लाबो खन जायाखै 5 राउन्ड थांबाय जोंहा मानासाव एरियाबो गिदिर नालाय जोंहा बाक्सायाव बेसे थांदोंमोन बावलायलांबाय उदालगुरियाव नायनो र' दिफेन बर' सार आरो रिहन दैमारि सार फाइनालि बेयावबो 7 राउन्ड सोलिगासिनो स्टेट जोन राउन्ड 7 33,373 रिहन दैमारि सार भट मोनदों बेनिफ्राय दिफेन बर' सारा मोनदों 22,712 सुरेन दैमारि बबेनिमोन बियो उदालगुरिनि फ्रम इण्डियान नेशनेल कंग्रेसनिफ्राय बेयाव 7 राउन्ड थांबाय उदालगुरियाव टटेल दङ 50 मटामटि आधानो थांबाय मटामटि 7 multiplied to 14 now there is 15 आधानो थांबाय मटामटि रिजाल्टआ मटामटि दा 11टा 42 12टा ओजा 2टा 3टासोआव मोनहैगोनानो खोमा बेनिफ्राय जोंहा दङ तामुलपुराव नायो बारग' सिएम आरो लोगोसे बिश्वजित दैमारि सार तामुलपुरावबो लिडिं लाबाय दङ भारतीय जनता पार्टी बिजेपि दोलोनिफ्राय 20,436
4 मोनबाय बिनिफ्राय लिडिं लाबाय दङ 8197 क'क्राझाराव बेसे थांदोंमोन बिनिया तामुलपुरनिया माबाया राउन्डखौ बावलायलांबाय र' राउन्डआ बेसे थांदोंमोन तामुलपुर राउन्डआ 4 थांदो 18 दङ इयाव 8197 बारा फाराग गैया 4 राउन्ड थांबाय ओमफ्राय क'क्राझाराव बेसे राउन्ड थांखो 7 र' क'क्राझाराव थांदों 2 राउन्ड बेयाव राउन्डआ खम दं बेयाव एरिया वाइज जायोना राउन्डआ 14 राउन्ड 2 थांबाय 14 राउन्डनि गेजेराव 2 राउन्ड थांबाय क'क्राझाराव लिडिं लाबाय दं सेवलि मेडाम फ्रम BPF 10,000 भट मोननो हाबाय बिथाङा नै दा कारेन्टलि एन्ड लरेन्स सार 5937 लखिमपुराव दङ BJP निफ्राय लिडिं लाबाय दङ लखिमपुराव मनफ टेका 12,435 लिडिं लागासिनो बर्तमानथ' एख' माबा गैथ'आ माने जोबोद दासो सानबाय दं नालाय ना हेमन्त बिश्व शर्मा from BJP leading 15,154 कंग्रेसनिफ्राय लिडिं गैया आरोना सेकेन्डआव दङ बिथांमोना फार्स्ट सेकेन्ड जाना दङ साथामल'सो दं बेयाव इन्डिपेन्डेन्ट नटा दङ 732 नटा नन अफ द एबभ सायाव थानाय मोनसेनिबो नङा जालुकबारि जरहाट जालुकबारि 37 बेनिफ्राय हाफ्लं गसाइगावखौ नायनो बावबाय थादों आं बेनिफ्राय गसाइगावआव दङ बेसे PF लिडिं लागासिनो 1733 बांद्राय नङा आरोना बेनिफ्रायलाय मा झारखन्ड मुक्ति मोर्चा JMM बेनिफ्राय UPPL पार्टिया भट मोनदो 6,128 BPFआ मोनदो 9,125 सबाराम बसुमतारी आनिन्दा बसुमतारी बेनिफ्राय दङ हजायर BTC आव 10थामोनथ' 11टा बावखुंग्रि थाबाय बाक्सा नायबाय बाक्सायाबो राउन्डआ बारा थाङाखै 5 राउन्ड थांबाय बाक्सा टटेल 26,042 BPF निफ्राय 9,450 बरपेटा बेहाली भवानीपुर सरबक बिपुरिया बिजनी खोनायाखै र' बिजनीआव BJPआ लिडिं लागासिनो 472 अनलि UPPL बिथांमोना UPPL आरो BJP माने बिथांमोनाथ' जितु BJP ND हिसाबै गेलेदों NDजों माने लोगो मोनलायहां जानाय दं जोंहा अरुप दे आरो कमल सिं नार्जारी सार बिथांमोनजोंहाय माने सानैजों इसेल' फाराग आरोना राउन्डआ थांबाय 3 बिजनीआव बेनिफ्राय दङ बिलासिपारा
Binakandi Birsing Zerua Biswanath Kanebay Bukajan Bukko Soigao Bongaigaw khnaini Bongaigawaw leading labai dongo Assam Gana Parishad AGP 5769 Bongaigaw Sabula Samaria Singha Dalgaw Demo Dhergaw Thakuzli Dhemaji Hindolai Dhubri Dibrugarh Digboi Dimuria Dispur Domdoma BJP lead labai dong Domdoma Dotoma खोनायाखै आं दतमा खोनो बुंदों रबिराम सारनिखौ जोंहा राजु कुमार नार्जारि सारजो बेयाव गासिबो बर'आनो गोजा दतमायाव ना केन्डिडेट्सआ बिपिएफआ लिडिं लाबाय दङ 6710 टटेल भट मोननो हादों 14887 राजु कुमार नार्जारि सार फ्रम इउपिपिएल बिथाङा मोननो हादों 8177 बिनिफ्राय दङ इन्डियान नेशनेल कंग्रेस 3910 जा खम बिथांमोना बिनिफ्राय जोंहा फाइदा जाबाय दं रबिराम सार आरो लोगोसे राजु कुमार सार दतमायाव थांबाय दुधनय दुलियाजान गौरीपुर गवालपारा वेस्ट गहपुर गलाघाट गहपुराव थांनानै दङ जोंहा BJP निफ्रायसो थांनानै दङ 20,000 लिडिं लागासिनो 20,070 जा इउपिपिएल निफ्राय दङमोन नित्यानन्दा बसुमतारी सार बिथाङाहाय टटेल भट मोननो हादों 651 ट्रलिं जागासिनो 32,994 BJP आरो कंग्रेस बिथांमोना फार्स्ट सेकेन्ड जोंहा लिडिं लाबाय दं BJP ना बेयावहाय गहपुराव गरेस्वर 3 राउन्डआव जोंहा BJP आनो लिडिं लाबाय दं बेयावबो इन्डिया हिसाबै बिनिफ्राय दङ पबित्र कुमार बर' बिथाङा जादों इउपिपिएल दिल्लीनिफ्राय 2924 भट मोननो हादों 20,000 गाहायाव जानानै दङ फ्रम BJP नाव गरेस्वरनि उनाव गसाइगावआवथ' राउन्डआ बेसे थांखो 3 थांबाय only there have been round 11 राउन्ड दं बेयावहाय बेनिफ्राय लिडिं लाबाय दङ फ्रम BPF पार्टी 1733 टटेल भट 9,125 BPF दिल्लीनिफ्रायनो बांसिन लिडिं लाबाय दं दा नै जोंहा BTC आवहाय बेनिफ्राय राउन्डआथ' गोबां थांखायाखै नालाय दा टटेल 11आव 3 थांबाय जोंहा गसाइगावआवहाय फ्रम BTC बिनिफ्राय दङ हाफ्लं हाइलाकान्दि हाजो आं बांसिन कभार खालामदों फ्रम BTCनिफ्राय BTCनिखौहाय ओमफ्राय हावराघाट जागिरद जलेश्वर जालुकबारि जनाय जरहाट कलियाबर कमलपुर दे दसे एक मिनिट फैबाय दं
कमेन्ट खालाम लोगोफोर कमेन्ट बबेनिखौ नायनांगौ खोन्थाहर बाक्सानिखौनो नायनोसै आं होमबा गसाइगाव नायदोंमोन ना गसाइगावनि उनाव मा दं नायनो र' जागिरद जलेस्वर जालुकबारि जनाय आं BTC नि कभार खालामदों नालाय BTC निखौ करिमगन्ज काथिगरा क'क्राझारखौ नायनि क'क्राझाराव राउन्डआ थांबाय 14 राउन्ड दङ सेवलि मेडाम फ्रम BPF निफ्राय लिडिं लाबाय दङ 4495 2 राउन्ड थांबाय क'क्राझार लखिमपुर लामदिं माजुलि मानासखौ नायनि मानासाव 6 राउन्ड थांबाय दङ 19 राउन्ड बेयावबो BPF-आनो लिड लाबाय दङ 15,681 टटेल भट मोननो हादों 27,724 जोङो इकुइपेलेन्टनिफ्राय मोनदों 12,043 मंगलदय BJP-निफ्राय लिड लाबाय दङ मंगलदैयाव 7 राउन्ड थांबाय मासबादखौ नायनो थांबाय थादों मासबादाव 10 राउन्ड थांबाय BPF-निफ्राय लिडिं लाबाय दङ 25,743 फुरा सायाव थांना दङ आरोना BPF-आ ND हिसाबै बिथांमोना गेलेदोंमोन नालाय बेनिफ्राय 10 राउन्ड थांबाय बेनिफ्राय 6 राउन्डल'सै आरोना 6 राउन्डआव 25,000 न'गाव रङियाव लिडिं लाबाय दङ BJP चिराङाव नायनोबावदों आं चिराङावबो लिडिं लाबाय दङ BPF दोलोनिफ्राय पानिराम ब्रह्म सार 7,858 राउन्डआ सोलिगासिनो 8 सिलचर तामुलपुराव 6 राउन्ड थांबाय लिडिं लाबाय दं BJP-निफ्राय बिश्वजित डिमासार टटेल भट मोननो हादों 30,000 जा प्रमद सारा मोनदों 18,000 6 राउन्ड सोलिगासिनो लिडिं लाबाय दं BJP-निफ्राय इन्डियानिफ्राय 11,407 टंलायाव लिडिं लाबाय दङ 25,179 BJP NDA-निफ्राय टिहु उदालगुरियाव 7 राउन्ड थांबाय 10,661 लिडिं लाबाय दं BPF दोलोआ रिहन दैमारि
BPF नि दंदिमा सार बेनिफ्राय अपोजिटआव खाथि दङ सोर सेकेन्ड पजिशनाव दङ इउनाइटेड पिपल्स फ्रम UPPL फ्रम दिफेन बर' सार ना only one UPPL leading लाबाय दङ टटेल आसामाव BPF leading लाबाय दङ 10 11 ल'सो नालाय BTC आव BPF निया जिहेतु NDA हिसाबै बिथांमोनाहाय बेनिफ्राय साब्रैयाथ' BJP नि जाहैबाय अब्लाबो 15टा नालाय BTC आव BPF निफ्राय 11 मोननाय जादोंमोन बेनिफ्राय 79 लिड लाबाय दं BJP निफ्राय कंग्रेसनिफ्राय 23 BP निफ्राय 10 AGP निफ्राय मोनदों 9 लिडिं लागासिनो दङ अल इन्डिया इउनाइटेड डेम'क्रेटिक फ्रन्ट 2 लिडिं लाबाय दङ बिथांमोना कमेन्टआव खोन्थाहर बबेनिखौ नायनांगो नोंथांमोना कमेन्टआव लिरनानै हर अब्लासो आं नायनो हागोन नङा होमबा नोंथांमोना होमबासो नायनानै खोन्थाहरनो हागोन नालाय नायनानै कमेन्टआव लिरना हरबाथाय जोंहा बाक्सानिफ्राय नायबोफिनसै फिन फार्स्टनिफ्राय बजालि नायनो र' बजालियाव AGP निफ्राय लिडिं लाबाय दङ 12,488 ना 88 ना बेसेनिखि 6 राउन्ड सोलिगासिनो 12,488 लिडिं लाबाय दङ बेनिफ्राय बाक्सायाव नायनि जोङो फै बाक्सायाव 6 राउन्ड थांबाय 6 राउन्ड सोलिगासिनो लिडिं लाबाय दङ मनेश्वर ब्रह्म सार फ्रम BPF 19,255 लिडिं लाबाय दङ टटेल भट मोननो हादों 30,715 बावखुंग्रियाव मोननो हादों 4 राउन्ड थांबाय बावखुंग्रियावबो रुपम रय लिडिं लाबाय दङ 8,613 भेरगावआव दङ महेश्वर बर' BPF दोलोनिफ्राय लिडिं लाबाय दङ 17,124 लिडिं लाबाय दङ आं लिडिं लानाय खोन्थालांबाय दङ बेनिफ्राय नायलांबाय था नोंथांमोना भिडिअखौहाय लाइभआव थाबाय थाबानो जाबाय बेनिफ्राय सोंहर बबेखौ नायनांगौ आं डाइरेक्ट नायनानै जिहेतु नोंथांमोननो खोन्थाहरनो हानाय बायदि बावखुंग्रि थांबाय भेरगाव थांबाय बिजनि आं BTC निखौ बांसिन कभार खालामबाय दङ बिजनियाव नै जोंहा UPPL दोलोआ सायाव थांबाय कमल सिंह नार्जारि फ्रम UPPL लिडिं लाबाय दङ 486 टटेल भट मोननो हादों 11,548 11,062 मोनदों BJP निफ्राय NDA आरुप कुमार दे बेनिफ्राय दा UPPL आ लिडिं लाबाय दङ 486 UPPL आ लिडिं लाबाय जोंहा नै बेयावहाय मा होनो बेखौ बिजनियाव ना मावनो बिजनियाव 4 राउन्डआव थांबाय बेनिफ्राय बिलासिपारा AGP लिडिं लाबाय दङ बिलासिपारायाव 4 राउन्ड थांबाय बेनिफ्राय BTC आव कभार खालामबावनि भेरगाव बिजनि बिश्वनाथखौ नायनो र' BJP आ लिडिं लाबाय दङ बिश्वनाथआव ओमफ्राय बकसगाव बङाइगावआव लिडिं लाबाय दङ AGP आ लिडिं लाबाय दङ बङाइगावआव 6 राउन्ड थांबाय
देरगाव भारतीय जनता BJP निफ्राय लिडिं लाबाय दङ 22,135 देरगाव धेकियाजुलियाव BJP अशोक सिंहाला लिडिं लाबाय दङ 13,324 धेमाजि धलाई धुबुरी डिब्रुगड़ डिगबई डिमरा दिसपुर दतमायाव लिडिं लाबाय दङ रबिराम सार बेसे 8,638 टोटेल भट मोननो हादों 18,746 टोटेल राजु कुमार सार फ्रम UPPL 10,108 मोननो हाबाय भट राउन्डआ सोलिगासिनो दा 5th राउन्ड सोलिगासिनो दा दतमा बेनिफ्राय गौरीपुर ओमफ्राय गहपुर गलाघाट गरेस्वरखौ नायनो फैदोङो गरेस्वरा सोलिगासिनो 5 राउन्ड 17 राउन्डनि गेजेरावहाय 5 राउन्ड सोलिगासिनो बेनिफ्राय लिडिं लाबाय दङ जोंहा BJP दोलोनिफ्राय ND हिसाबै 27,870 लिडिं लाबाय दङ बेनिफ्राय सेकेन्डआव दङ इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल UPPL निफ्राय 5 राउन्ड थांबाय 17 राउन्डनि गेजेराव गसाइगावआव सबाराम बसुमतारी BPF दोलोनिफ्राय लिडिं लाबाय दङ राउन्डआ थांदों 1,733 गसाइगाव नायबायमोन ना गसाइगाव सबाराम नायबाय क'क्राझाराव बेसे राउन्ड थांखो 3 राउन्ड थांबाय क'क्राझाराव 2 मोनना दहाय 3 थांबाय दा नै BPF दोलोनिफ्राय लिडिं लाबाय दङ 4,828 सेवली मेडाम लरेन्स इस्लारि सारजों फाइट जागासिनो बिथांमोनाहाय खाथि आरोना 4,000ल' फाराग दासो 3 राउन्ड लखिमपुर लामदिं माजुलि मानासाव नायनोसै आरो खेबसे 6th राउन्ड थांबाय मानासाव BPF दोलोनिफ्राय लिडिं लाबाय दङ 15,681 टोटेल भट मोननो हादों 27,724 UPPL निफ्राय मोननो हादों 12,043 भट मंगलदै माजबाटआव BPF-आनो देराखै नामा माजबाटआव बहुत हाइ फाइ लिडिं लाबाय दङ जोंहा BPF दोलोनिफ्राय सरन बर' बिथाङा BPF दोलोनिफ्राय ND हिसाबै राउन्ड 11 थांबाय बेयावहाय 32,338 लिडिं लागासिनो BPF दोलोनिफ्राय 59,696 भट मोननो हादों सेकेन्डआव दङ JMMM बिनिफ्राय इउनाइटेड पिपल फ्रन्ट 12,127 लिडिं लाबाय दं दा BPF-आ माने माजबाटआवहाय रङिया सिडली चिराङाव नायनि चिराङाव थांबाय राउन्डआ 9 21 नि गेजेराव 9 थांबाय बेनिफ्राय लिडिं लाबाय दङ BPF-निफ्राय पानिराम ब्रह्म सार 9,450 9,450
लिडिं लाबाय दं। बेनिफ्राय टटेल भट मोननो हादों 41,369। जा सेकेन्डआव दङ रन्जित बसुमतारी सार फ्रम UPPL 31,919 बिथाङा भट मोननो हादों। बेनिफ्राय नायनि तामुलपुराव 7 राउन्ड थांबाय। बिश्वजित दैमारि सार फ्रम BJP ND हिसाबै 12,758 लिडिं लाबाय दङ। सेकेन्डआव दं UPPL पार्टी प्रमद बर' सार 7 राउन्ड थांबाय 18 राउन्डनि गेजेराव। उदालगुरियाव थांबाय 7 राउन्ड 15 राउन्डनि गेजेरावहाय लिडिं लाबाय दङ BPF दोलो रिहन दैमारि सार 10,661। सेकेन्डआव दङ दिपेन बर' सार फ्रम UPPL। कमेन्टआव खोन्थाहर नोंथांमोना माखौ नायनांगो एसे। कमेन्ट हर नोंथांमोन बबेखौ नायनांगौ बबे डिस्ट्रिक्टखौ नायनांगौ कमेन्टआव खोन्थाहर नोंथांमोना। थाब खोन्थाहर कमेन्टआव। रावना थाङाखै दे बांद्राय थांखायाखैना रावना आधायानो थाङाखै। बबावबा थांबाय जोंनि बाक्सायाव थाङाखैमोन आसाम। $20,000 सायाव थांना दङ बाक्सायाव BPF दोलोनिफ्राय लिडिं लाबाय दं। BPF दोलोआ 7 राउन्ड थांबाय 7, 18, 11 राउन्ड दंबायो 7 राउन्ड सोलिगासिनो। बाक्सायाव 7 राउन्ड सोलिगासिनो 18नि मादाव लिडिं लाबाय दङ BPF दोलोआ। बाक्सानिखौ नायनोबो फै मानासनिखौ नायनि आरो बेनिफ्राय मानासाव 7 राउन्ड सोलिगासिनो लिडिं लाबाय दङ BPF निफ्राय 19,210। नोंथांमोना कमेन्ट बावबो खोन्थाहरा बबेखौ नायनांगौ ना। बांद्राय थाङाखै आरो ना माबाया राउन्डआ। दसे दोनथ'नि लाइभखौ ना दसे रेस्ट लानि माने मा होनो बेखौ काउन्टिंआ दासो आधा थाङाखै नालाय आधा एसे जायोथा 12टा 15 जाबाय 2टा खैजा एसे माबा मोननोसिगोन आरोना बिदि जाहैसिगोन। बाक्सा
दोनथ'नोसै आरोना लाइभखौ बेयावनो बिनिफ्राय दायो नायफिनसिगोन दसे थानानै दसे रेस्ट लानो र' दे लोगोफोर दायो फैफिनबानो जाबाय दोनथ'नि लाइभखौ दसे